Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा मबाइलाव बोरै एप्लाइ खालामनांगौ आसाम मिशन शक्ति एबा ससियेल वेलफेयारनि आन्डाराव वमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि आन्डाराव जोंहा कन्ट्रेक्चुअल साख्रि फैदोंमोन 315 भेकेन्सि 10 पासनिफ्राय एबा आन्डार मेट्रिक जानाय लोगो लोगो एबा नोंथांमोना डिग्री पास HS पास गासैबो खालामनो हागोन। स' बेखायनो जों फैग्रोबाय अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो लिंकआ दङ डिसक्रिपसनाव। स' बेनिफ्राय एसे गाहायाव फैनानै नोंथांमोना मोनसे लिंक मोनगोन आरो बे लिंकआव क्लिक खालामबानो नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन मोनगोन। स' बेयाव क्लिक खालामदो आरो लोगोसे बेनिफ्रायनो नोंथांमोनाहाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। स' मबाइलाव खालामनो हायो नोंथांमोना जास्ट बेयाव क्लिक खालाम एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना लेटेस्ट भिडिअ नायबाय था जोबजासिम अब्लानो नोंथांमोना मोनलांबाय थागोन। बेनिफ्राय अफिसियेल नटिस नायनोबा नोंथांमोना बेयाव क्लिक खालाम एप्लाइ खालामनोबा बेनिफ्राय नटिसआ बेयाव दङ। स' क्लिक खालामबानो नोंथांमोना अफिसियेल नटिसखौ मोनगोन। दा बेखौ नायनोबा भिडिअ दंखायो डिसक्रिपसनाव गासैबो डिटेल्स बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ गासैबो होखाजोब्बाय नोंथांमोना नायदो आरो बेनो जाबाय अनलाइन एप्लाइ खालामनाय भिडिअ। स' बेखायनो जोङो दायो एप्लाइ प्रसेसआव थांसै। दा जों बेयाव अके थुनाय लोगो लोगो जों अके थुनांगोन आरो अके थुयोबा बेबायदि मोनसे फैगोन। दा नोंथांमोना बेयाव गोबां पस्ट मोनदों जास्ट क्लिक टु एप्लाइआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगौ। स' बेयाव क्लिक खालामबा ओरैबायदि खालामनांगोन नोंथांमोना एप्लिकेन्ट नामाव नोंनि नाम बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होदो एक्टिभखौहाय बेनिफ्राय खेबसा क'डखौ सिनायाबा थिराव थुबा बियो चेन्ज जागोन बेखौ नोंथांमोना बक्सआव होनांगोन एन्ड बेनिफ्राय प्रसिड टु एप्लाइआव थुबानो प्रसिड नोंथांमोना जागोन एबा एप्लाइ प्रसेसआव थांनो हागोन। दा जोङो बेबायदि मोनबावगोन। स' बेनिफ्राय नोंथांनि डेशबर्ड ओंखारगोन जास्ट जोङो क्लिक एप्लाइआव थुनाय लोगो लोगो जोङो फाइनेल फर्म साबमिट खालामनाय प्रसेसजों जों थांनो हागोन। स' बेखायनो नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनांगोन अब्लासो नोंथांमोना हागोन। स' बेनिफ्राय जों बेयाव क्लिक खालामबाय आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा माखासे पस्ट वाइसआवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनांगौ। दा जों फार्स्टआव मोनदों पस्ट एप्लाइ फर मोनदों। दा बबे पस्टआव नोंथाङा एप्लाइ खालामनो सानदों जेरै कुकआव दङ सिकिउरिटि दङ अफिस एसिस्टेन्ट दङ जों सेलेक्ट खालामबाय एन्ड बेनिफ्राय सेलेक्ट जों खालामनाय लोगो लोगो बेवहाय डिग्री पास खालामनानै 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स नांगौ अके एन्ड बेनिफ्राय जों मोनसे अपसनाव जों क्लिक खालामबा हमना ला जोङो माल्टिपार्पसाव खालामबा नोंथांमोना बेवहाय नोंथांमोना जास्ट आन्डार मेट्रिकबाबो खालामनो हागोन एन्ड बेनिफ्राय HS बाबो डिग्रीबाबो नोंथांमोना 10 पासबाबो बेयाव खालामनो हागोन जास्ट नोंथांमोना खामानि मावनो रोंनाय जानांगौ होनना बुंदों। स' जास्ट नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हायो आरो अके। दा जों मोनसे जायखिजाया नोंथांनि जि फरायनाय जों बेयाव सेलेक्ट खालामनांगौ एन्ड जों गुबुन पस्टआव नायोबा फिन खनसेबाव जोङो मोनगोन जेरैहाय जोंहा कुकआव दङ। स' नोंथांमोना कुकआवबो जास्ट संनो रोंबानो जागोन 10 पास खालामनानै एबा खालामालासिनो नोंथांमोना जास्ट संनो रोंनायबानो जागोन अके। दा जोङो नाइट गार्डआव फैयोबा नोंथांमोना 10 पास खालामनानै एबा मेट्रिक फेलबाबो जास्ट 2 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स दङबा बे पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो। स' बेखौ बेयाव बुंदों नोंथांमोना डिग्रियानो जा 10 पासआनो जा HSआनो जा एबा 10 फेल जा नोंथांमोना 2 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स नांथारगोन। स' बेनिफ्राय जों बेयाव सेलेक्ट खालामबाय। स' बेनिफ्राय जों कुकआव नायफिनगोन जुदि नोंथाङा कुकआव एप्लाइ खालामनो गोसो दंबा नोंथांमोना जायखिजाया रोंनायबानो जागोन आरो एक्सपिरियेन्स दंबा बांसिन चान्सखौ मोनगोन होनना बुंदों। देन बेखौ नोंथांमोना नायदो जि पस्टआव खालामनो गोसो दङ नोंथांमोना क्राइटेरिया गोरोबनानै नोंथांमोना खालामबानो जाबाय। MSW दङबा मास्टार्स डिग्री दङबा नोंथांमोना होनाय साबजेक्टआव सुपारिनटेन्डेन्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो। स' बे जाबाय देन बेनिफ्राय जों थांसै दानिया माखासे पार्सनेल डिटेल्सआव। दा जों बेयाव सेलेक्ट खालामग्रोबाय अफिस एसिस्टेन्टआव एन्ड बेनिफ्राय केन्डिडेट नामा थाखाबाय फादार्स नेम मादार्स नेमखौ होदो बार्थडेखौ होदो नोंथांमोना बेनिफ्राय जेन्डारखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांसिगोन। देन बेनिफ्राय कास्टखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो। स' नोंथांमोना बेखौ खालामबाय एन्ड बेनिफ्राय फन नाम्बारा थाखाबाय। देन जों एक्टिभ मेल आइडिखौ जों होनांगोन इमेल आइडिखौ नोंथांमोना होना लानांगोन मानोना बेयावनो एडमिननि गासैबो डिटेल्सआ फैगोन बेखायनो होदो। बेनिफ्राय PWD नङाबा न' होदो बेनिफ्राय नोंथांमोना एक्स सार्भिसमेन नङाबा बेखौबो न' होदो। देन बेनिफ्राय वर्किं एक्सपिरियेन्सआ जोंहा बेखौ पस्ट लाइफ पस्टआव जासिगोन। दा जों अफिस एसिस्टेन्ट नालाय जोंहा 3 इयार्स नांगौ डिग्री पास खालामनानै जों बेयाव खालामनांसिगोन एन्ड गुबुन पस्टआव नांनाय नङा नोंथांमोना दङबा बेखौ सेलेक्ट खालामदो एन्ड बेनिफ्राय प्रेजेन्ट एड्रेस आरो पार्मानेन्ट एड्रेसखौ नोंथांमोना जाहाथे बेखौ मोजां होनानै लायो आरो एड्रेसखौ जाहाथे मोजां होयो। दा बे एड्रेस होनायाव नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौ जाहाथे गाव गावनिखौ होना लागोन एन्ड बेनिफ्राय प्रेजेन्ट आरो पार्मानेन्ट सेमबा नोंथांमोना सेम एज पार्मानेन्ट एड्रेसआव नोंथांमोना होनांगौ अब्लानो गोजौनि एड्रेसआ गाहायाव फैयो। स' बेखौ बयबो मिथिखागौ एन्ड डिस्ट्रिक्ट प्रिफारेन्सआ नोङो बबेयाव लानो सानदों बेयाव सेलेक्ट खालामखागोन पस्ट वाइसआवहाय नोंथांमोना जि पस्ट वाइस मोनदों दा बेयाव डिस्ट्रिक्ट वाइसआव नोंथांमोना नायबानो जाबाय जायखिजाया गुबुनावबो हागोन एन्ड बेनिफ्राय सेल्फ डिक्लारेसन दङ बेयाव नोंथांमोना होनांगोन अब्लानो जोंहा नेक्स्ट प्रसेसआव जोङो ड्राफ्टआव क्लिक खालामबा नेक्स्ट प्रसेस डकुमेन्ट्स आपल'डआव जोङो थांनानै फाइनाल साबमिट जों खालामनो हायो। दा जोङो ड्राफ्टआव थुनाय लोगो लोगो डाइरेक्ट बेबायदि फैखाबाय नेक्स्ट प्रसेसआव एन्ड बेनिफ्राय पस्टनि नामा फैबाय अफिस एसिस्टेन्ट बेनिफ्राय नोंनि प्रिभिउआ जाबाय बेनिफ्राय जोंहा खामानिया जास्ट डकुमेन्ट्स आपडेटल'सै आपल'ड खालामनांसिगौ बेनो जाबाय नोंथांमोननि जेरै फार्स्टआव नोंथांमोना फट' बेनिफ्राय सेकेन्डआव साइन एन्ड बेनिफ्राय थार्डआव एज प्रुफ बेनिफ्राय फरावहाय जाबाय कास्ट सार्टिफिकेट 5आव जाबाय एड्रेस प्रुफ नोंथांमोननि एन्ड 6आव नोंथांमोना लेटेस्ट क्वालिफिकेसन लास्टनिखौ बेसेबां होदोंमोन बेखौ होदो बेनिफ्राय 7, 8, 9आ जाबाय मोनथाम वर्किं एक्सपिरियेन्स जुदि नोंथाङा मोनथाम डिपार्टमेन्टआव मावदोंमोनब्ला आरो एन्ड बेनिफ्राय इडिट एप्लिकेसन खालामनोबा गोसो
बा फाइनाल फर्म साबमिट खालामनोबा नोंथांमोना गोसो जि होदोंमोन नोंथांमोना वर्किं एक्सपेन्सआ बेखौ होनांगौ जायो जुदि नोंथांमोना नांगौआव होदोंब्ला N30 निफ्राय 100 KB नि गेजेराव नोंथांमोना आपल'ड खालामनो हागोन नोंथांमोननि फाइलखौहाय दा बेनोमोन नोंथांमोननि एप्लाइ प्रसेस भिडिअ आसा खालाम नोंथांमोना जायफ्रा क्राइटेरिया गोरोबबाय मिशन शक्तिनि आन्डाराव एप्लाइ खालामदो कन्ट्रेक्चुअल फिक्स डेट होआखै नाथाय नोंथांमोना मावबाय थानो मोनखायो स' बिनिखायनो नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड दङ ओरैनो दङबा नोंथांमोना बेयाव ट्राइ खालामनो हागोन एन्ड बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय एन्ड नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव लेटेस्ट आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन